नैबे 59थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जा जुथुमा बे 59थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जुथुमायाव गरेस्वर साइन्स एकाडेमिनिफ्राय बिथांमोना दिन्थिफुंसालियाव माखासे गोनोखोआरि आदब बेखौ दिन्थिनो आखायाव लादों। दा बे समाव आं बिथांमोननि खाथियाव थांनानै सोंनो नागिरदों, फंबाय, आच्छा नोंथांमोना जे मा आइटेम लानानै मा खालामदों? माने प्लेन बेयाव माने जाय जोंनि लेथ्रा माबा फुख्रिफोरनि बे जाय दै थायो लेथ्रा दै बेखौ बे प्रसेसजों माने साफा खालामनाय जायो आरो ना। नैबे मोनसेया नैबे देलाय बुंलाय। नैबे माने लिकुइड मेगनेट बेफोरखौ एसे दिन्थिना होलाय। माने बेयाव आयरननि गुन्दै आरो इन्जिन अइल जों मिक्स खालामनाय जादों। बेयाव प्रिन्टारनि कालारखौ इउज खालामनाय जादों, जायनि थाखाय बेखौ गोसोमदों। जुदि जोङो सुम्बुकखौ उनथिं लागायना होयो बेयो जंबारि गोफार जायो, नाथाय बेयो गोरा नङा। जुदि आरो जों सुम्बुकखौ बोखारना होफिनोबा बेयो लिकुइड जाफिनो, लाव जाफिनो। माने बियो दिन्थियोदि माने सुम्बुकनि जा रे ओंखारो, रोदा ओंखारो, बेयो माब्लाबाबो गावजों गाव दानलाया। बे सम्बुकनि जिथु रे ओंखारनाय बियो गावजों गाव दानलाय, बेखौ मोनसे फोरमान आरो नङा होमबा? औ, देलाय खालामलाय। बेयो जों माब्लाबाबो दानलाया, थिया दे मुभिं। एसेल' हायावनो गोनोखोआरि आदबजों आबाद खालामनानै माबायदि मुलाम्फा खालामनो हायो आरो माबायदि न'खर सामलायनो हायो, बेनिनो मोनसे दिन्थि हिसाबै गरेस्वर साइन्स एकाडेमि कलेजनि फरायसा बिथांमोना दिन्थिफुंसालियाव दिनै 59थि बोसोरसालिया जुथुमानि बर' थुनलाइ आफादनि दिन्थिफुंसालियाव बिथांमोना दिन्थिनो आखायाव लादों। बेनिखायनो जों दा माने हा गैयालासिनो माबायदि आबाद मावो बेनि सायावनो जों माने मोनसे मडेल बानायदों आरो माबोरै बानायो। माने बेयाव जोङो दंफांनो मा आदारफोरखौ माने नांगौ थांना थानो थाखाय, बेखौ आदारखौ माने जोङो माबायदि मिलायबा माने होनो हायो बेखौ जों माने मिलायनानै माने दैनि गेजेरजों बे नांगौ मुवाफोरखौ जोङो माने बे दंफांफोरनो होनाय जागोन आरो माने बे दंफां आरो जों बेखौ फुख्रि सायावबो होनो हायो, जाहाथे नायाबो माने नाफोराबो माने थांना थानो हायो। ओमफ्राय आरो सायावबो माने आबादाबो जाबाय थानो हायो। माने मोनसे जायगायावनो जों मोननै माने मोनसे रांखान्थियारि मुलाम्फा मोननो हायो आरो बेफोरखौ जों माने इंलिसै बुङोब्ला माने बेखौ हाइड्र'पनिक्स होनना बुङो आरो बेखौ माने जापानफोरावबो इउज खालामगासिनो दा, नाथाय जोंनि एरियायाव इउज खालामनाय जायाखै आरो बेखौ। माने बेफोरखौ बायनायाव माने NPK होननाय दङ, माने NPK माने नाइट्रजेन, फसफरास आरो पटासियाम। ओमफ्राय बेखौ माने दैजों गलायनांगौ आरो हाइड्र'पनिक्स होनना बुङो, बेखौ बायना मोनो। माने फार्स्टआवनो बे मोनबाखौ इउज खालामनाय जायो आरो मोनसे दिन्थिलाय। आरो दोङो इप्सन सल्ट होनना बुङो, बे माने दंफांनि बिबार बारनाय आरो दंफांखौ जायफ्रा खालामनायाव माने मदद होयो आरो। अर्गेनिक नङा नामा बेयो? बे अर्गेनिक माने हासारबो जेबो इउज खालामना बेनो जायो आरो बे दङ आयरन सिलेट, बे माने दंफांखौ माने स्ट्रं बानायनायाव मदद होयो आरो। ओमफ्राय बेखौ बुङो मनो एलुमिनियाम फसफेट, बे आरो दंफांखौ फिथाइ थायनायाव हेफाजाब होयो। बिनि उनाव केलसियाम नाइट्रेट, बेखौबो माने दैयाव मिलायनानै होनो गोनां जायो आरो। ओमफ्राय माने बेनि pH-खौबो सुनाय जायो, pH स्केल दङ। मोनसे स्केलाफोरा pH स्केल बुङो, माने pH स्केला माने 6निफ्राय 6.5 जानांगौ आरो इमेननि गेजेराव थानो हायो। ओमफ्राय TDS मिटाराबो ओमफ्राय 800नि सायाव जानांगौ आरो 800नि सायाव। दा बे आबादनि गेजेरजों जोंनि मैखोम बर' गामिफ्रा, बर' रायजो राजाफ्रा बांसिनै आबादजों सोनारना थानाय आरो बेबायदि जोंहा नांगौ बायदि हा गैया।
बे बेलायाव रायजो राजाफोरखौ नोंसोर साफा साफा गोनोखो आयदानि फरायसा हिसाबै साइन्सनि फरायसा हिसाबै बर' रायजो राजाखौ बे आबादनि बेलायाव नोंथांमोना मा बुंहरनो नागिरदों? माने बेखौनो बुंनाय आरो जों माने बेखौ इउज खालामबा माने जाय जाय हा गैया बेखौ इउज खालामनानै माने आबाद मावजागोन आरो माने हा गैयिफोराबो माने खालामनो हागोन आरो खायसे सुबुं थायोना माने रां गैयाबा हाबो बायनो हाया बेफोरो इउज खालामनो हागोन आरो